हेलौ लोगोफोर दासो एग्जाम जोबनानै फैबाय ओमफ्राय मा जाबाय नै जेला ओंखाम संनो होननानै गेसखौ माने आङो दै गुदुं जानो होननानै नायनायदोंमोन आरोखि ओमफ्राय दाना नै गेसआनो जोब्बाय खालि गेस दाना मा उफाय मा जाबावगोन दखानाव ससे थांफिननानै जाग्रा लानानै फैबाय आं दखानाबो बन्द' जाजोब्बाय हरनि 9टायाव सोर दखान खुलिबावगोन दे एग्जामा बिदि जायो फुंनि 9टानिफ्राय लानानै मोनानि 9टासिम ओमफ्राय दा हरनि 9टायाव सोर दखाना खुलिबावगोन हाजार क'क्राझार टाउनबाबो दखान गैया ओमफ्राय आं दा मा जागोन मा जाया जानानै नै आपेल थाइसे लाबोबाय ओमफ्राय नै बेखौ लाबोबाय बे मोननै आरो पेकेट मोननै लाबोदों बेखौहाय ओमफ्राय नैबे मोनसे ओमफ्राय नैबे आंगुर फिथाइनि बे आंगुर दं आरोखि फुङावबोथ' दहायहाय जानो सम मोनखायाखिसै माने माबाल' जानानै थांखादों ओंखामजों आलु एवनायजों आथुर जाबायना ओमफ्राय नै दा सानसे ओंखाम उखैनानै थाखाबाय जेबो मोनजाखायाखै ओमफ्राय नै बे आंगुर फिथाइ बेखौ जानानै दिनै हरसे खाथायनांसिगोन आङो ओमफ्राय गाबोन सोरांबानो एग्जाम दंबावो बिदियाव मा जागोन आङो